आनैया गामियाव थांदों खोमा। आनै गियावनो मामाजों रायज्लायनि र' आङो। मामाजों रायज्लायहैनोसै आं थाला होननानै। थानो गोसो गैला आं। बेबायदि थाबाय थानो हाला आं। रुवाथिखौनो थाहैनोसै अबावबा। मालायनियाव रुवाथि थाब्लाबो सान्ति मोनगोन। बेबायदि अपमान मान सनमान गैजारोङि बाथ्राफोरखौथ' खोनासंनांगौ जानाय नङा। खामानिखौथ' जेरावबो मावनांगोन। रुवाथि थाब्लाबो मावनांगोन। बेयावबो मावनांगोन। नाथाय बोथिसे मोजां खबसे बोथिसे ओंखामखौबो सान्ति जानो मोनाना बेयाव आङो। रायजाबायल' थानांगौ। रुवाथि थाब्ला खबसेथ' मोजाङै मोनजागोन आं गोसो सान्ति। आंहालाय मा उन सिगां रावबो गैखाया। जेरावबो थागोन आं। मामाजों रायज्लायहैनो आं थाला होननानै। मामाया था होनबाबो थाला आं। आंनि थाखायनो नांज्लायबाय थानायबो जायो। आनैया ओरैनोबा आंखौ एसेबो नायनो मोजां मोनखाया। आंखौ बेयाव फैनायखाय मोजां मोनखायाखैमोन बियो। दाबो आं थांब्ला सान्ति मोनखागोन बियो मिथिगौ आं। मामाया न'आव थानायावनो रायज्लायहैनो आं थांसै होननानै। खालि आंनाव थाइसेबो गरसेबो फैसा गैया। मामानिफ्राय दाहार लानानै लांथ'नोसै खोमा आं। उनाव रुवाथि थानानै हरफिनगोन आं। टिभिखौबो नायनो नागिरबाय लायनासो थांबाय दै। हिनजावा गैयावनो एसे सान्थि टिभि नायनो नागिरदोंमोन। दा फैब्लाथ' सिरियेलखौसो नायबाय थागोन। फागोखौनो मोननाय नङा आङो। गथ'फोरा गावनि गोसो बायदि नायगोन, हिनजावा सिरियेल नायगोन। आंहा निउसखौनो नायनो मोना। इसे WWE नायनो नागिरदोंमोन बेखौबो मोननो नागिरा। है साला मोख्रा लायनाबो। मामा। औ। मामा आं थालामोन थांसै। मा? थांसै? अबाव थांनो? मामा आंनि थाखायनो नोंसानि न'खरा सुख गैयै जादों। आं थांसै मामा थाला। आंनि थाखायनो नोंसोर गोबां बाथ्रा खोनासंनांगौबो जादों। दै जाम्बि, बै दाखालि बैनि बाथ्राफोरखौनो सानबाय थादों नोङो। आं जेबो सानाखै, आं मिथिखागौ मानसिफोरा बेबायदिनो होननानै। आरो जुदि नोंनि नोजोराव सोरबा सेंग्रा दङबो, नों सोरखौबा मोजांबो मोनदों, आंहा बेयाव जेबो हेंथा गैया। आं मिथिगौ मामा, नों आंखौ फोथायो होननानै। नाथाय मामा आं सानदोंमोन रुवाथिखौनो थाहैफिनसै होननानै। मानो रुवाथि थाहैनांगौ मालायनियाव? बेयावनो था। आं मिथिगौ नोंखौ नोंसिनि आनैया रायो सुखुवा होननानै। थेवबो नोंसिनि आनैया बेबायदिनोखा। बिना खुगाया थेवथेवखा, बियो बेबायदिनो रावजोंबो गोरोबनो रोंखाया। बेबायदिनो आंबो एसेबां बोसोर थालांबाय। बेखौ बेबायदिनो सयज' खालामनानै थायो आंबो। बेबायदिनो बे सासे मानसिया बे आखल सोलायला बिना। नों नोंसिनि आनैनि थाखायनो नोङो थाला होननानै बुंदों ने? आं दंना हाबिला, आं थानायाव नों माखौ गिदों? नोंसिनि आनैनि बाथ्राखौ खोनासंनाङा। बियो बेबायदिनो ओरैनो गाख्रबलाबाय थायो। बयखौबो बेबायदिनो गाख्रबबाय थायो नुवाखै नोंसा आनैया? आंखौबो बेबायदिनो गाख्रबखाबाय थायो। गथ'फोरखौबो रायबाय थायो। बेबायदिनोखा बियो। आं रुवाथि थानानै फैसा खामायनो लुबैदों होननानै बुंसै आं। होनबासो थांनो होगोन मामाया। मामा आं रुवाथि थानानै फैसा खामायनोबो सानदों। एसे फैसा जमायनो हाबोला खामानियाव फैगौमोन मामा। बेनिखायनो आं रुवाथि थाहैफिननो सानदोंमोन। मानोथो बेफोरखौ सानबावदों? बेनो नोंनि न', बेयावनो था, बेयावनो जा। मानो रुवाथि थाहैबावनांगौ? आरो फैसायालाय खरसायालाय एसे एला आं होखागोन ना नोंनो। थां, साहा कापसे बानायना लाबोथां। थांनाय बाथ्राफोरखौ सानबाय थानांला। आबा गुथालखौ नेगासिनो दं आङो। मा जाखोथाय? दाखालिबावै लिंहरगोन होननानै लिंहराखैमोन। गेरेज मालिकआ दिनैसो लिंहरबाय। माबा बुंहरो? लाखिगोन ना लाखिया होनोबा? गेरेज बिगोमाया लाखिगोन होननानै बुंनायबा हामगौमोन। माबा मोनसे खामानि मोनब्लाथाय हामगौमोन। बे जायगायावनो थानानै जायगायावनो खामायनो हागौमोन। बे गथ'खौ गोजानाव एंगारहरनोबो गोसो गैया आङो। टाउनाव एंगारहरस्लायस्लाय बे गामिफोरावनो एसे गरफा गरनै खामायना जानो हानायानो बेसे मोजां। गथ'फोरखौ मेगननि सिगांनिफ्राय गोजानाव एंगारहरनो गोसो गैया आङो। हे भगबान, जेन बिगोमाया लाखिदे गुथालखौ। गथ'खौबो नांगौ बायदि फरायहोनोबो हायासै। दा गावआनो जि खालायथोंसै आरो। जोंथ' जेबो खालायहोनो हायासैयानो। गावनि गोसो बोलोजोंनो जि खालायथोंसै आरो। बे मोसौ बारहुंखाखौ फन खालायना हामगोन नामा? एसे एग्रांहरनि र'। जुगामि एसे एग्रांहरनि र' बेटाखौ। मा खालायखोथाय जबा? ओरैनोसो बुंदों आं। जेन बे जब होनो हागोनसो आरो। बाथ्र' आइया बुंदोंमोन बिसिना अफिसबो दं होननानै। दासो गोसोखांदों आं। आइया ब्रान्स दं होननानै बुंदोंमोन बिसिनि। दा बिसिनि ब्रान्सआवनो आंखौ सोनो नागिरदों दे। वाव, बिसिनि ब्रान्सआव हाबबोला बेसेसो सेलेरि मोनगोन? 10,000 50,000 मोनगोन ने? दामि ड्रेस बायनो हागोन माथो जबखौ मोनबोला। बाट नाथाय जुदि आंनि क्वालिफिकेसनखौ नायो होमब्लाना प्रब्लेम जागोन माथो। आंनाथ' रिजाल्टआ एसेबो मोजां नंथारखाया। माथो आंनाथ' टारगेटआ जब मावनाय नङाना। आंनि टारगेटआ बिसिनि न'आव थांनायसो। आं बे बाथ्राखौ आइजों मोजाङै रायज्लायनांगोन। बे जुदि जब फैयो आं जबखौ मावनो।
ना मावा क्या करूं भगवान अरे जुगामी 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 एसे सान मा खालायनो नागिरदों नोङो अरे बाबा सानदोंथ' हायाखै आं खर' मेलेमफोरा खमायजोब्बाय बायदि मोनदों आं बोरमा बेदर जानांसिगोन जायखियानो जाया मानो फन खालामदों सासेखौ बे मोसौखौ मानिनांगोन खिन्थु आं बायदि जुगामिनि नाम्बारखौ मोननानैबो फन हराखैलै बियो सानसेबो माबायदि मोसौ दंग्राहाय बिलाय बिहासो इग'आनो बारा खोमा आंखौ दिनैसिम रावबो सेंग्रायानो बेबायदि खालायाखै जाय सेंग्राया आंनि नाम्बार लायो लगे लगे आंनो वाट्सएपआव मेसेज खालायो नङा फन हरखायो बिसो हराखै र' नोंखौ बेटा नों बायदि मोसौखौ नांगौ जायामोनब्ला खि जानायबो नोंनो फन हरग्रामोनहाय आं हरनोल' सारा मोसौ बेंगादों आं दे निकि निकि नामा सिनायाखैमोन आङो सिनायाखैमोन नामा माबा बारहुंखा नोंदि बुंदोंमोन जब मोनसे नायगोन होननानै मोनबोला बुंगोन होननानै अबाव माथो खबरानो गैया नोंना जबाना आं खबर लादोंमोन र' माने खबर होथ'वाखै खालि पस्ट ओंखारबानो खिन्थागोन होननानै बुंदों जाबोलानो आं नोंनो खिन्थाहरगोन दे बारहुंखा खिन्थाहर आं नोंखौनो आसा नायना दङ जबखौ मोनबोला खालायगोन होननानै नङाब्लाथ' रावबो आंहा सिनायनाय मानसिबो गैया आं खिन्थाहरगोन दे बेनिफ्राय नोंसिना आइया एसे मोजां मोनबाय ना दाखालि बे मुलिखौ लांनाय ना बारहुंखा मुलिखौ लाबोदोंमोन आङो आइया जानानै एसे मोजां मोनदोंमोन दा आरो एसे जाफिनबायसो थारमाने मुलिफोरानो बिराद दामखाना आइनिया आरो नांबाय थागौना मा खालायनो दा फैसायानो गैबावलासो आइनो मुलिखौ होनो थाखाय थगायबाय थानोसै आं बेखौ मोसौखौ मा बुंनो आं बारहुंखा नै मालायनि न'आवसो खामानि मावफैदों आं उफाय गैयाना बिसिना बुंदों साननैसो खामानि मावफैब्ला सानथामसो खामानि मावफैब्ला 1000सो होगोन होननानै बेनिखायनो मावफैदों आङो गुबुनावसो खामानि मावहैदों उफाय गैया बारहुंखा निखावरि जिउ देनाय आं जबनि खबर मोनब्लानो नोंनो खिन्थाहरगोन दे बारहुंखा नों जेसेबां हायो थाबनो खबर होबानो जाबाय आंनो जबनि बिराद गोनांथि जाथारदों नांथारगौमोन आंनो दे होमबालाय बारहुंखा आं दोनथ'नोसै मालायनियावसो खामानि मावफैदोंना दानो बांद्राय रायज्लायबाय थानो मोनब्लाबो रागा जोंगोन रायगोनसो दे नों खबर हर दे दे आं खबर हरगोन दे अके बाय दे बाय मोसौ बेंगाया साला मानसिफोरखौ थगायनो मोनबोला बिराद मोजां मोनखायो आं निखावरि मानसि मदद खालायनो हानायमोनब्ला मोजां मोनगौमोन आइया दा सोंबाय थाब्लाबो गाज्रि मोनगोन रागा जोंगोन दा आइया बांद्राय सोंबाय थाबोला थेवबो दिनै सोंबावगोन र' आं आइखौ मा जाखो होननानै सोंनो हागोन ना हाया होननानै सफैबाय आंहा बेखौनो सानफ्लांबाय थादोंमोन मा जाखोबा होननानै गेरेजनि बिगोमायाबा मा बुंखौ लाखिगोन ना लाखिया मा बुंखौ लाखिगोन होननानै बुंदों आइयै ओमफ्राय मास मोनथाम फैसा होआनो आरो फ्रियावसो मावना होनांगोन जेनेबा आं सिखायबायबो मावनाबो होबाय दे खामानिखौ रोंब्लानो जागोन ना फैसाखौलाय उनाव मोनबाबो जागोन ना गिबियावनो सोलोंना लाग्रो उनावसो फैसाखौ सान आइयै आंबो बेबायदिनो बुंदों जागोन फ्रियावनो मावगोन होननानै बुंदों दे हामबाय दे दा गोसोखौ सान्थि मोनबाय आं माबा मोनसे खामानिथ' मोनबायना जायगायावनो आइयै आंबोथ' बेखौनो मोजां मोनबाय आंबो न'खौ गारनानै गुबुन जायगायाव थांनो गोसो गैयामोन दा जुदि इसोरा मोजाङै लाखियो खामानियाबो मोजाङै सोलियो दखानाबो मोजाङै सोलियो बिसोरनि गेरेजाबो जुदि मोजाङैनो थाबाय थायो आं बे गेरेजावनो थाबाय थासिगोन आइयै बेबायदिनो सानबाय आं खामानिफोरखौ मोजाङै मावबानो जाबाय समाव थां समाव फै आबा मालायनि सिङाव मावनाय खामानि नालाय समावनो थां समावनो फै आरो सुथि लाबाय थानाङा गाज्रि मोनो आइयै आं बेबायदि खालायखाया मोजाङै मावखागोन आं नोंसा आबैया खोनाबा बेसे मोजां मोनगोन बियो अबाव थांखोथाय आइयै जेनेबाथ' खामानिखौ मोनबायानो हम दिनै खाना जानोसै जोंहा बेदर लाना फैनो किल'से नंगौ दे लाय होनब्लालाय दाहाय हराव जासिगोन नोंसा बाबानोलाय खिन्थादोंना खिन्थायाखै दखानाव लोगो हमना खिन्थाबोआसै खिन्थादों बाबानोबो मा जाखोथाय हाय बिलाय आंखौ हामासो मोनखौ ना माखौथाय दानसे मानि जाबाय मानसिनि महरखौनो खेबसेबो नुवाखै आं खेबसेबो लोगो मोनाखै आं हाबिलाखौ दैमायाव बेसेबां दिन थांबाय सानसेबो लोगो मोनाखै लामाफोरावबो लोगो मोना मानसिया अबावबा थांबायसो मालाबानिफ्रायनो साननानै दंमोन आं गेरेजाव हाबनाय बाथ्राखौ खिन्थानो होननानै
नाथाय मानसिखौनो लोगो मोनला माथो सानसेबो। दिनै खामानियाव हाबनाया दानसे बारलायलांबायानो खेबसेबो लोगो मोनासै आं बिखौ। सानसेखालि हाबिलाया बुंदोंमोन आं आरो थानो हाला बेयाव रुवाथि थाहैनोसै होननानै। थांमाराखैथ' बियो गामि गारनानै। गिनायसो मोनबाय। र' नारखो मोननायाव थांनि र'। एसे गामियाव ओंखारलांनि आं दिनै। आदा मा? अबाव थांनो नागिरदों नोङो? ओइ गामियाव ओंखारलांनि दसे। होमब्ला जानायथ' लाबोनाय आदा, दा संनो थाखाय थावानो गैया माथो। आंना एसे गोबाव जागोन नामा? बेसेबां गोबाव जागोन नोंहालाय? बिदिनो बेसे गोबाव जायोथाय? जानाय थावखौल' लाबोनानै गालां, नोङो थांफिन। बाबाया ओंखाम जानो फैगोननो। संनोसैमोन आङो, थास' आथिं सायखांबायानो। गोबाव लायोना थास' संब्ला, दानो आं जानना होलांसैमोन। बाबाया फैब्ला आरो मोनजानाय नङा। दे लाबोना गालांगोन दे आं। गोबाव खालायनाङा, दानो लाबो। नायनो मोजां बागुरुम बागुरुम मोसाहाय गोसो दंबोना बुंना खाबा थैस' थांस'नि जिउ नांजागोन बागुरुम बागुरुम मोसाहाय हाय मोसाहाय बागुरुम बागुरुम मोसाग्लां कलेजाव मोसागौमोन आं, नाथाय लाजिनाय मोनसै आं। आदानि जिफोरखौ सुना होनि र', बे बिसना सादोरफोरा मोनामसोदो फुख्रा फुख्रानो। आदानि गानग्रायालाय अबाव थांखो? बेखौबो सुना होखानि र', मोनामसोदां। चेन? माथो लोसो बिलाय? आदानि बिसना सिङाव चेन? सोरनि चेन बिलाय? सोरनिलो? बेबायदि चेनखौथ' सिख्लाफोरासो गानो। आदायाथ' जोंफोरनो लाबोखायाखै। लाबोनायब्ला मालाबानो होसिगौ बियो, आरो बे सिख्लाफोरनि बुस्थुखौ बायखाया। होनबा सोरनि बे? सोरनो लाबोदों आदाया बे लोखौ? आदाया गार्लफ्रेन्ड दं नामा? दासो बुजिबाय। आदाना होनबा सिरि सिरि गार्लफ्रेन्ड दं। बा मालायबा आदाया गार्लफ्रेन्डनो लो बायना दोनलायदों। एसेबां अनसै खोमा गार्लफ्रेन्डखौ। र' लैथोनो खिन्थाना फैदो। जानो गोनां बाजुनि। मालायबा बाजुनि लो बायना दोनलायदोंलै आदाया जोंनो खिन्थालाया। लैथो!